गोजोनथाव खौरां। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु इक' पार्क कारिगावखौ दिनै मोनसे मोजां थासारिजों बयबो गोसोबायदि बेरायग्लांनो हानाय बायदि एबा जिरायग्लांनो हानाय बायदि दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो 30 नं सानजा कक्राझार आसाम बिधानसभा समस्ति एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु इक' पार्क कारिगावखौ दिनै मोनसे मोजां थासारिजों बयबो गोसोबायदि बेरायग्लांनो हानाय बायदि एबा जिरायग्लांनो हानाय बायदि दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो 30 नं सानजा कक्राझार आसाम बिधानसभा समस्ति एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो।